खुलुमबाय। आं दा बर्थमान दंफैयो थेलामारानि आवथायाव थानाय सिलिखाबारि गोजौ फरायसालियाव। दिनै मोनसे हाबाफारि लानानै सिलिखाबारि गोजौ फरायसालियाव गेजेरारि जौसिन फरायसालि गायसननाय हाबाफारि लादों। थ' आं बेहाय बे बर' बिजोंनि गेजेरारि फरायसालि गायसननाय हाबाफारियाव दिनै बोरैहाय बोरै जाफुंसारा आं बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन। आंजों लोगोसे दङ सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि इनुस मोसाहारि आरो लोगोसे दङ बे फरायसालिनिनो मेनेजिं कमिटिनि आफादगिरि लोगोसे आरो जोंनिनो गोरायु बे फरायसालिनि गोरायु कमल लेम्बु। थ' आं सिगाङावनो आं मिथिनो नाजागोन सनितपुर जिल्ला थुनलाइ आफादनि आफादगिरिफ्रा सुंद'यैब्लाबो आं फंनैसो मिथिनो नाजागोन जे नोंथांमोननि नाजानायाव दिनै बे बर' बिजोंनि गेजेरारि जौसिन फरायसालिया जादों होननानै मिथिना मोनो। मा जोबोर गोजोननाय मोनदों जों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु थुनलाइ आफादजों आरो बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावहा सरकारनि जा खाथियावहा जा नारसिननाय बे नारसिननायनि जाहोनावहा दायो जों जोंनि बर' बिजों फोथांना लाखिनायनि बिथिङावहा जा नारसिननाय बे बिथिङावहा जों दिनै हायार सेकेन्डारि एबा जा माने थाखो 11 आरो 12 थाखोखौ आपग्रेड खालामनो हाखाबाय आरो बे बिथिङावहा दिनै सनितपुर जिल्लानि आवथायाव थानाय जोंनि थेलामारा हालामनि सिङाव बे सिलिखाबारि बर' गोजौ फरायसालिया दिनै हायार सेकेन्डारि लेभेलनि जा जागायनाय हाबाफारि बेखौ दिनै बेखेवबाय जागायजेनदों। बेवहा फैनानै जों जोबोर गोजोननाय मोनदों जाहाथे इयुनावहा बे फरायसालिया जोंनि सनितपुर जिल्लानि मादावनो गिबिसिन हायार सेकेन्डारि जानायनि बे गायसननाय जादों। बेनो गिबिथार जागोन हायार सेकेन्डारि स्कुल हिसाबै। जोंहा गंबा दंमोनब्लाबो बाखिखिनिया फेकाल्टि आरो बायदि जाहोननि थाखाय बेखिनिया एसे थाद'नाय जादों। नाथाय इयुनावहा बाखिखिनि फरायसालिफोराबो हायार सेकेन्डारि लेभेलावहा आपग्रेड जाखागोन बेखौ जों मिजिंथिदों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानाय जाहाथे बाखिफोर थालांनाय हाइ स्कुलफोराबो इयुनावहा जाहाथे हायार सेकेन्डारि लेभेलावहा आपग्रेड जागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। नंगौ, दिनै आंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि इनुस मोसाहारि। आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन दिनै सनितपुर जिल्लायाव गंबेसे आरो बबे बबेयावहा सेंसन जादों बेखिनिखौ आं मिथिनो नाजागोन आरो दिनै बेसेबां आवगायलांदों आं बेखौ मिथिनो नाजागोन। नंगौ, खोब गोजोनथाव बाथ्रा जे दिनै थेलामारा दख'रानि सिङाव सिलिखाबारि गोजौ फरायसालिया दिनै जि सरकारजों फोसावजानाय गोजौ गेजेरारि हायार सेकेन्डारि आपग्रेडसननि जि मोनसे क्लास बे क्लासखौ दिनै बेखेवनायनि जि मोनसे हाबाफारि लादों बेयाव आं बाहागो लाफैनो गोजोननाय मोनदों। जे दिनै सनितपुर जिल्लायाव गंबा फरायसालिया दिनै आसाम सरकारजों मोनसे रेकगनाइज जादोंमोन, लिस्टेड मोनदोंमोन। नाथाय माखासे फरायसालिफोरा फेकाल्टि प्रब्लेम आरो माखासे टेकनिक गेजेरजों नैबे सिलिखाबारि गोजौ फरायसालिनि जि हायार सेकेन्डारि आपग्रेडसन जानाय थाखो 11 आरो 12 बेयो जाफुंगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकार आसाम सरकारखौबो आं खावलायहरनो सानगोन सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै जे दिनै जोंहा गोबांथार इसु थालांबावबाय, गोबांथार फरायसालिफोरा थालांबावबाय, आपग्रेडसन जानो गोनां बे मोनब्रै फरायसालि आरो लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि दंबावो बेखौबो जाहाथे फैगौ समाव थाबैनो सरकारि भाबै माबा मोनसे बेबस्थानि गेजेरजों फेकाल्टि हरनाय आरो बिनि इनफ्रास्ट्राकचारनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनायनि गेजेरजों जाहाथे थालांनाय फरायसालिफोराबो जाहाथे आपग्रेडसन खालामनो हायो बिनि सुबिदाखौ खालामनो हायो। आरो बेजों लोगोसे बाखि जि जोंनि गोजौ फरायसालिनि जेंना, गुदि फरायसालिनि जेंना, गेजेर फरायसालिनि जेंना बेखौबो थाबैनो जाहाथे बोस्रांनानै होयो। जों मिथिनायाव जि बिटिआर एकर्डनि गोरोबथा बायदि 6.3 दफा बायदियै जिहेथु जोङो दिनै 25था गोजौ फरायसालिनि प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुंदों, दा 25था प्रभिन्सियेलाइजनि गेजेराव गंबा फरायसालिखौ बिकेडाब्लिउसिनि बाथ्रा बुंदों। दिनै 20था फरायसालिया गोजौ फरायसालिनि गेजेराव दिनै सनितपुरा गोलैगोन ना गोलैया जा बेखौ कुइसन खालामदों। दा बेखायनो जुदि जोङो दिनै खावलायदों आसाम सरकार बा BTR सरकारखौ खावलायहरगोन बै 20था फरायसालिनि गेजेराव जिहेतु सनितपुरनिफ्रायबो गंनै गंथाम गंब्रैबाबो जिहेतु बेयाव सनितपुर जिल्लानि गोजौ फरायसालिया सोसनजायो, बेखौ जोङो सनितपुर जिल्लानि जाना गोख्रोङै सरकारनिसिम खावलायहरगोन। आं मिन्थिनो नाजागोन दिनै साबेसे फरायसा आरो फरायसुलिया बेहाय एडमिसन लाफैदों। आं बे फरायसालिनिनो गोरायु कमलनिफ्राय मिन्थिनो नाजागोन। दिनै बेसेबां फरायसाफोरा बे एडमिसन लाफैदों? दिनैसिम जोंनि फरायसालियाव 21 फरायसाया एडमिसन लाबाय। बांसिनानो जोंनि गावनि फरायसालिनि आरो 7 बेलेग फरायसालिनिफ्राय फैनाय दङ। नंगौ, आरो लोगोसे दङ आंजों बे फरायसालिनिनो मेनेजिं कमिटिनि आफादगिरि आरो बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन दिनै बिथांमोना बे गेजेरारि गोजौ फरायसालिखौ गायसननानै बिथांमोना माबायदि मोनदों, गोजोननाय दंना गैया, आं मिथिनो सुंद'यैबाबो मिथिनो नाजागोन। आं खुलुमबाय खुलुमबाय। बे समाव जोंहा आं बेखौसो फोरोंनो नागिरदों, आंखौ दिनै बे फरायसालिनि मेनेजिं कमिटिनि प्रेसिडेन्ट होननानै बुंदों, खिन्थु आं मेनेजिं कमिटिनि प्रेसिडेन्ट नङा। बे फरायसालिखौ दैदेनलांनो थाखाय बावैसो सिगाङाव जोंहा बेखौ ओनसोलनि गासै रायजो राजाखौ लानानै मोनसे एडभाइजारि कमिटि दादोंमोन। बे एडभाइजारि कमिटिनि चेयारमेन हिसाबै आं मासिखौ लाना दं। आरो बे दिनै बे मासिखौ लानायनि उनाव जों जाबायदि दिनै बेखौ जोंनि जा थांखि बेखौ जाफुंसारनाय बा 11 थाखोखौ जिबायदि जों आपग्रेडेसन जानायाव जा जोंहा मावनो गोनां जाखिनि हाबाफारि दंमोन, बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जों माने गोबां मैखोमै बे सप्ता मोनसेनि गेजेराव बेखौ जों मावफुंदों। आरो जोंनि जेखिनि दैदेनगिरि जों बे ओनसोलनि जोंनि हालामनि गासैखौबो जों माने कन्टेक्टआव दङमोन जों। आरो लोगोसे गामि जौगाथाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजा बिथांमोननि सेरावबो थांनानै जों गोबां आफाद खुंबाय, गोबां मेल खुंबाय, बिथांमोनजों जों माने बुजाफोरा जादों। बुजाफोरा बेनो जोंहा उसुबिदा जायोबा अनसुंथाइखौ नोंथांमोनाबो जोंनो हरथों होननानै बिथांमोनखौ जों खावलायदों। खावलायनाय लेखा बिथांमोनाबो जोंखौ माने बेयाव माने बाथ्रा होदों जे नोंथांमोना सालायलांनोसो नांगौ आरो जों दंखायो होननानै बुंनाय लेखा आं बेखायनो गोग्गानाय मोनदों आरो बरायदों जे जों दिनै बे खामानिखौ बा जा सरकारा जोंनो बेखौ बरायनानै हरदों बा जोंनो हरदों, बेखौ जों मोजां मोजाङै मावफुंलांनानै बे ओनसोलनि गासै जोंनि फरायसा फरायसुलिनि इयुन जोलैखौ जों बे जायगानिफ्रायनो जों बर' बिजोंजों एसेबाबो जौगाहोनो हागोन होननानै आसा खालामो। आं बेखायनो गोग्गानाय मोनदों।